दायो मोसानो नागिरदों आरो ना लोगोफोर नै मोसाद' मोसाबाय आरो ना दायो जानै रंजालि बैसागुआ जागायजेनबाय माने दिनैनिफ्राय स्टार्ट गाबोन सानसे दङ दिनै गामि एरियायाव मोसानानै गाबोन जा हादान एरियायाव दङ बेनोसै आंनि दे मोसागासिनो लोगोफोर deh masa deh musado baru dipilih dan gila Ơi, sao rồi? Hả? Thôi Ar lưng à? Ơi rice biar dia Nanti kayak dia Bitanya channel ko subscribe kalam deh Saya Abo, goदान बोसोरखौ देग्लाय माबोरै बारहोहरनो सानखो? एसे एसे बुंहरदो दिनैसो फार्स्ट ना मोसानाया? दिनैसो फार्स्ट नैथि गाबोन थामथियाव आरो लाबावगोन गाबोनबो जोबनाय नङा आरो ना? गाबोन जोबनाय नङा गाबोन दे बुंनाय थाबाय आरो
दा बेलेगाव मोसाहैबावसिगोन आरोना गुबुन न'सेयाव दे थांनाय जासिगोन फंबाय औ नै दे जों बैथिं मोसाहैबावनोसै ओइथिंजाय मोसाहैनांगौ दं थांसै बाथौ